ओमफ्राय आं ओरैबादि सानहाबबाय आङो सिमाङावसो हासुखो ना माखो फुंनि थिग 6टा बाजि सुनाफोर गुड मर्निं खुलुमबाय आंनि जबानब्लग इउटुब चेनेलखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय मा जिउ फवारनाय मरलान सोनाफोर दामुगैनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो आंना हालोद खाराब नोंथांमोननि खाथियाव आं सलुसन नागिरनानैसो फैदों ओमफ्राय मा होनो नै दालि जानो माने मानसिया मोनायावबो ओंखाम जायाखै दे दालि संगासिनो आं सना संगासिनो आं दे मा नै फुङावनो आं ओंखाम जानदों आरोना दालि जानो थ' दालि ओंखाम बेबस्था खालामदों 6टायावनो दालि जानो सना संबाय मादै देहाया लोमजाबाय अब्लाबो लोमजाखानानै मादि एसे गाज्रि मोनो एथबांबो लोमजागायाखै दंबावो थाव सामब्राम नानाय खामानिया चालुयैनो जागासिनो दङ ओंखाम उखैबाय सना ओंखाम उखैदों लोखि गस्लायाबो गानस्लायानो नै गस्लाखौ खुनैखौ दे सना खुवा दे सना दे लोखि आं संबाय ना आंनि फिसा दे सिथा दे हरनिफ्रायनो सान्थि गैया जाथो खथरा जागासिनो दं आरोना दानिसो आरो एसे गोबाबाय आरोना फिसाया जा दै लोंबाय दैयानो गोबाबाय बिमानो गाइखेर एसे दै गोबाबफिनजोब्बाय नै सुस्रांजोब्बायसो आङो सानराजियाबो लिलुलु जाबाय 6:20 बिदाया दाख्लै गोबाखांबाय बेहाबो सानसेयावनो खनथामसो गोबानानै मुलि मोनजानानैसो सान्थि नै दा बिनानाव जालायबाय आरोना लोमजानाय हामबाय गगा मोननाय हामहांबाय गोबानाय सुरु जालायबाय बिफोरानो जोबनो थाङा सनाफोर नायदो ग्रोब खमिनावबो मोनदों आङो आब' बिदि जासावदों होननाय थ' नंमारगौदां सनाफोर नै जोंनावबो जामारबाय नों जेबो मोनथ'वाखै नामा नों गेसनि मुलिखौ जायाखै जाहैथाङाबा थां नोंनोबो गेसनि मुलिखौ एसे जानो थां जाहैथां थां नोंखौबो गिखाबायसो आङो थांथां जाहैदो लांबाय नै फुङावनो जाहैथांबाय थां मोखां सुनानै थ' जिरायहैदो टेबोलाव एसे मा होनदों दे टेबोलाव जिरायबानो जाया फरायनांगोन मानसिया दे आबा दे सोरांसिनिफ्रायनो बिफायाबो सान्थि गैया आरोना दासो गरलायदों नामा बाबाया नोंबो 1 नाम्बार गुसु गुला थाबाय थाग्रा गस्ला लंपेन्ट मालाबाबो गाननो गोसो गैया बिदिनो गबथ'थ' सिया थान्दायाव जिरायनानै दंमोन गान गस्लाबो गान गासिबो थान्दाजोंबो देहाया गाज्रि जायो बाबा बिरादथार बिसोर हनै मालाय बे फुगुरगासिनो जि गोबाव आखाइयाव बाम हाबनानै लानानैहाय सिंगेटा दा मोनलायलायनाय आरोना सनाफोर ओमफ्रायसो बिसिनायाव फुथुफिनबाय आङो ओंखाम जानो होनाया माने बियो खालोब खाजोब मोननानैसो माने उखैनाय मोन्दोंमोन खोमा जानो हाखानाय नङा मानसिया गोबादोंसो नालाय एसे खम जारला बाबा नों फैदो मैयानि ओंख्रि दङ बेबो ओंखाम जा होनबाथाय फुङाव माबा रागासो जोङोहाय जि मोजां लाब्रा जों मैया बिफाजों आंजोंल' जादों मैया गाव जायाखिसै नालाय कफि आलु मटर ओंखामाबोथ' मोनखानाय दाबो दै एसे एवनानै होनोसै आं आलु फुदुंदोंमोन सनाफोर सिखारबायानो थां दखानाव लांफिनदो नोंहा खुनु रागा जोङो नामा बाय बाय नै बिदा मोनसे गाव मोनसेमोन मोननैबो लाबायसो गाबगु खुगु बिदायासो गाबफ्रामलाय लांबाय आदानो मानो मोनसे हराखै नों माव आदानो माव ए नट रेसपन्ससो नै आदानो मानो मोनसे हराखै नोङो जानायबो नङा ओमफ्राय दा आदानो मानो मोनसे हराखै दा आदाया स्कुलाव माखौ जानो गाबसिगोन ना आदाया हरनो आदानो हरनो दाना हरनो जागारबाय थांबायना आदाया गाबनानै थांबाय आदाया बुजायनानैसो हरनांबाय आरोना बिदाखौबो आगै थाबा बिदिनो जाखायो जेबो नङा बे गथ' मानसिया होननानै जारलायानो लाजाया हरामोन बिराद सेमथिहाय बाङालि नांदेरनायसो जोंहा गंगारनि अख्रासो दङ दे लादो जाखायाबो नोंथां मोनहा नुखादों सिगांनि ब्लग्सआवबो मादै बिमायासो गबनांगौ जायो ससे सनै बाखांलाय लांबायसो आङो बिसिनि जुनैनो थैस ओमफ्राय नै नायदो सनाफोर बिसना जाब्राखौ देखायदों गाज्रि मोननाङा आरोना आंहा बिराद
गोगोम नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ लागा दङ आंहा आंनि जायगायाव मैयानो अखा सेरदों जुनारफोर जिसो खोबनांदों आरोना मादि हालोद आंनि भगबान बाथ्राया जाहैबाय मा जुनारफोर बे गेदेर जानानैबो बिसिनायाव हासुनायखौ बोरै सोखानो आरोना मालाबा गोबावजों खनसे सिमाङाव हासुनायथ' जेबो नङा सिमां नुनानै हासुयोबोनो बिदिनो सिमाङाव हासुबायनो थिगसे ओमफ्राय आसलियाव माने बिसिनायावसो ज्रा ज्रा होबाय आरोना बे रोखोमनि ओमफ्राय मा होनो सोरनाबा सोरनाबा माने बेमार बादिबो जाहैबाय खेथ्र' ना मा होननानै बुङो ना बेमार होनो आङो सानसेखालि लोगोनि बिबाजैनिफ्राय बिराद खोनादों आरोना जोंनाबो उमुगा जि दासिमबो हासुयो होननाय खिन्थु गथ'आ देरबाय आरोखि बिदिनो 7-8 बोसोरसो जालायलायबायमोन आरोखि थ' दा हामखो ना माखोथाय आङो सोंहरनाय जायाखै बे बाजैनावहाय सोंहरफिनबासो मिन्थिसिगोन हामखो ना माखो थ' नोंथांमोना सोरबाफोर मिन्थिगौबा कमेन्टआव हरबानो जाबाय आरो सोरबाफोर जाजादों नामा बेबायदि न'खरफ्राव माफ्राव जेनेबा हासुनाय बेबायदि आंथ' आगोलाव सिख्ला समावबो खोनादोंमोन उमुगा हासुयोनो बिसिनायाव सेंग्रा गिदिरखौथ' खोनादों आरोना आङो थ' बेफोर मोनसे खेथ्र'सो जाहैदों आं बारा मिन्थिया खिन्थु नै दिनै आंहा हालोद टाइट आरोना सुनाफोर लाजिया फावजिया नोंथांमोननो खिथानानै लाबाय आङो कम्बल लामस्रांजोब्बाय सनाफोर एबार बग्राखौबो लामनो ना मानो जादों आङो थारमाने आंनि जायगायाव अखा सेरबाय नालाय सनाफोर फिसाजोआ फिउ थांनानै बिफाया मालाय लाहैबाय फिसाजोखौ गावनि खाथियाव आरोना आंहा ओमफ्राय अबस्था टाइट हालोद खाराब आरोना सुनाफोर सोरांसेनि घटना फात्तायानो गैया आङो ना सिमां ना मोगथां आयै लासिं सिं आरोना अ मा ग सनाफोर नोंसोर मिनिलागे दा मिनि आं 3:30 फुङाव ओरैबादि फोलाब फोथाब मिनिदों ना रागा जोंनो जादों आरो खिन्थु बिराद मिनिदों आङो आंनि हासुदों हासुयाखै बेखौ कनफार्म खालामनो थाखायनो आंनो 20 मिनिटसो टाइम लादों सनाफोर 20 मिनिट फुरा 20 मिनिट टाइम लादों आंनो मारै होननानै बुङोबा उन्दुनायाथ' थाब उन्दुनाय जाखाया फिसाजोखौ थावनानै मानानै बुहुद देरि जाखायो जानाय लोंनायानो देरि जालांखायो दाना उन्दुबाय गोदो उन्दुबाय आं सोरांसि बिराद उन्दुबाय ओमफ्राय फिसाजोआ बिदिनो सिखारो आरोना बेहा बारा माने देहाया बारा सुगैनानै एसे थाब सिखारो आरोखि सिखारलाय उन्दुलाय बिदिनो ओमफ्राय जायगाखौ फिफाव सोलायलाबाय थायो ओमफ्राय आंबो फारसेल' उन्दुबाय थानो हाया माने फिसाजों बाथाबबाय थाखायो नालाय एखमबा ओरै फारसेथिं उन्दुयो एखमबा ओरै फारसेथिं उन्दुयो आरोखि आङो थ' थिग आङो ओरै फारसेथिं उन्दुनानै दंमोन जुनाफोर ओरै फारसेथिं उन्दुनानै दंमोन आरोखि ओरैहाय फिसाजोआ ओरैहाय दंमोन जिङावहाय दाना बबे समावहाय फिफा फिसा सिखारखो आं मोनथिला दै लोंनो जाबाय फिसाजोना ओरैबायदि नियम दङ बाबायासो हरगोन दैखौ बाबायासो हरगोन बा बिमायासो हरगोन आरोखि बेबायदि हेब्रुं नियम दं आरोखि बेनाव थ' बाबायासो हरगोन होनखो ना माखो आंबो फात्तायानो गैला उन्दुलांनाय गोदो ओमफ्राय आंखौ फोजायाखै बिसोरो फ्लाक्सा जोंना नैबेयाव थाखायो रेडि दै सोनानै दोनफैखायो आंबो सोयो बिफाबो सोयो दोनफैखायो आरोखि ना बिखायो नालाय दैखौहाय ओमफ्राय दै लोंबाय बिसोरो दै लोंनानै दाना दैखौ खोलैनानै दोनखो ना माखो आंथ' एसेबो मिन्थिया फिसाजोआ ओरै बिफानिथिं फैबाय आरो ओमफ्राय एसे उनावहाय आंथ' आं जायगायाव दं नालाय ओमफ्राय गावस्रा बिफाया एसे दावलांनाय बिमा जाबाय आरोखि एसे दावलांनो थिनबाय आरो ओमफ्राय आंबो दावलांनानै मुब्रुंबुसि दावलांनानै जिंसि थांनानै उन्दुबाय दाना ओरै नांबाय दाना आंनि फेनायाव नांबाय आरोखि गुसुनो आया बे मा बुस्थु ओमफ्राय फिसाजोखौ दांग्रोमहरबाय आं मुब्रुंबुसि बेबो दायपार गानदों बेथ' हासुवाखै आंनि जायगायाव ओमफ्राय आं ओरैबादि सानहाबबाय आङो सिमाङावसो हासुखो ना माखो जिखौबो दांबाय जायखिया दांबाय आरो आङो मेसुसबो खालामनो सेस्था खालामबाय आङो जिखौबो दांलायलायबाय आङो आरोखि आं गाननायखौबो दांलायलायबाय आङो हासुखो ना माखो आङो माथो गिसिबो नङा बे मानो गिसि आंनि जायगायाव मानो गिसि आं खर'खौनो हमनो हाला 20 मिनिट टाइम लादों ओमफ्राय जुदि आं हासुदोंबा आं बोरै होनबावनो लाजिबाय बिथांमोनखौ लाजिबावबाय आं गथ' गथाय आरोना बुंनो होनना बुङा लाजिबाय आरोखि आं बिराद हारसिंनो सानहाबग्रोबाय आङो माने दा बुंसै ओमफ्राय उनाव गोसोखांबाय आया फिसाजोआथ' ओरैसो थांबाय माथो बियो ओमफ्राय गोसोखांबाय आङो फिसाजोआथ' दै बिलाबाय थाखायो बिफानाव डाइरेक्ट सोंबाय आं बिफा दानिया दै लोंदोंमोन नामा ओं जाबाय नोंसोर बेयाव दै खोला दोनदों होनबाय ओं जाबाय ओरैबादि मिनिबाय आङो साराय 4:30 बाजियाव ओमफ्राय बिथाङा होनबाय मा जाखो जाबाय आं सानदोंखि आं हासुदों बिहाबो गुरलाब गुरथाब मिनिना थैदोसो
मानसिफ्रा खिन्थु उन्दुनो ओंखारनायबाबो रुंबेसे गोजा थेवबो बिदि गेजेरावनो मिनिनानै थैनोसै आरो फिसालाया मोदुबु सिखारनानै मा जाखो मामि मा जाखो जाबाय ओमफ्राय बुंबाय बाबा बिसोर आं जायगायाव दै खोलैदों ओमफ्राय आंखौनो आं हासुदों सानदों बिहाबो थैनोसै मिनिनानै आरो दा माने ओरैबादि जादों सोनाफोर आं दा खिथानायावसो बारा माने खिथानो रोङाखै खिन्थु आसलियाव बिराद मिनिथाव आरो बोरैबा ओमफ्राय आं बुंबाय साला आं बेखौनो बुजिनो थाखाय 20 मिनिटसो टाइम लाबाय नोंसोर आं खमसे खम खिथाना आं जि खोबनानै लागोन होननानैहाय आरोखि आरो ओरैबो जाबावदों सोनाफोर बिसोरनो खिथायै समावनो सिखारनानै हारसिं जा मोनामसुलायलायबाय आरो आङो हासुदों ना मानाय मोनामसुबाय आङो ओमफ्राय उनाव गैया हासुनाफोर हासुदै नङाबा बोरै हासुदै मोनामनो बुस्थुआ दाख्लैसो लामनाय सखा बुस्थुआ फिसाजोनि हासुनायनि नाम गुन सिन गैया बेवहाय नानिखौ एसे दांहरनायाव ओमफ्राय फेनाव एसे सिनाय मोन्दों आरो आङो गोजौआवसो फेन्दायावसो सिदों नालाय बेथ' आरो हासुनायनि नङा बेखौ मिन्थिखाबाय आङो थ' बे अबस्था जादों हासुनाफोर जि रागा जोंनोबो ओंखारबाय आङो मानो आंनो खिथायाखै आं बेसेबां हारसिं सानखोमाबाय थादों नों मिन्थिगौ आं बोरै खिन्थानो मा खालामबावनो आरो मानसि गेदेरा जुदि हासुयोबाथ' बिसिना थानो हानाय नङा ना बेदर जाग्रा मानसि जेनेबा आं हासुनांगौ बिसिनाव मा जागोन सोनाफोर थानोनो हानाय नङा बे गाज्रिखौनो उन्दुफिननो हानाय नङा बायदिमोन आं गारहरनांगोनसो आरो बे हालोद जादों ओमफ्राय सिखारनानैसो 3:30 आं बायजोआव थांनानै 3:30 मोखां सुदों आङो रागाजोंनो आरोना मिनियोबो रागाबो जोङोबो आरोखि सोरखौ मा बुंबावनो आं बिराद गोबाव समसिम मिनिबाय थादों बे सनाफोर हारसिंनो आरोखि ना बे फाग्लि जाबाय होनगासिनो दं आंखौ आंसो मिन्थिगौ आं मादै फिल खालामबाय थादोंमोन 20 मिनिट नांदों मिन्थिनो थाखायनो गाव हासुदोंना हासुआखै ना हासुनानै रानलांखो गस्लाफ्रा आंना नांनानै होननानै बेसे दांग्रोम आङो गस्लाफोरखौ बिदि जायो मानसिफ्रा सोरबा बिदि जाफेरदों गोदाव सोराव एकदम थिग थाक आंनि माने जायगायावसो आरोहाय दै खोलैनायाबो थाग थिग माने आं ओरै जेराव दावलांदों बेवहायसो ग्रोब ग्राब एकदम ओमफ्राय सिखारनानैसो आङो मेख्लाखौ खोब्बाय आरो बिसोरो एलाबा उन्दुलांबाय सानैजों बिफा फिसायाबो उन्दुलांबाय साथाबो एसे उन्दुलांफिनबाय थेवबाबो रायबाय थाबाय आं खमसे खम आंथ' खिथानांगौना बेफोर बुस्थुखौ आंहा बेसेबां मा जादों होननानै आरोना सोरनाफोर बे अबस्था जादों हासुवाखै बाट रियेलावबो बिदि आसलियावबो गेदेराबो हासुग्रा दङ आं बेखौ मिन्थिगौथ' आं बे हिसाबै गोसोखांदों आरोना बिसोरनि थाखाय होनबा सानना नायदो बेसेबां मा आरोना बिसोरबोथ' जानबुसखि हासुनाय नङाना गोलथिजोंसो हासुगोन बा बेमार बायदिखायसो बेबायदि जागोन आरोना थ' फाहामनानै ला मोजाङै इलाज खालामनानै ला बुहुत गाज्रि बुस्थु नङा होमबा सुनाफोर बेफोर बेमारा थ' इसोरनि अननायाव आं मिन्थिया जोंनि फेमिलिफ्रावबो रावबो गैया बिथांमोननि फेमिलियावबो रावबो गैया आरोना खिन्थु दिनैनि बे इन्सिडेन्टआ आंखौ एकदम हिलाके रगदिया होननाय बायदि जादों हायसनाफोर हिलाके पाक्का हिलायजोबदों आंखौ आं मा खालामफ्रांखो बे टाइपनि आरोना